हेलो एभ्रिवान खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। आङो दिनै फिसालाफोरनि स्कुलाव थांनो ओंखारदों फिस हैनो। नायलांबाय थादो बिदिबा लोगोफोर। मोजां मोनोबा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो। स्कुलाव फैदों जोङो फिसालाफोरनि स्कुलाव फिस होनो फैदों आरोना नै हाबलांसै। गेलेग्रा फोथारा नै ओरैजाय क्लास जागासिनो स्कुल रुमाव गासिबो। Samarbeit. 같이 먹는다. 다 같이 먹는 거. 봐봐. 시간에 된다. 뭐 가든지. 근데 나 매달려 피시 뭐라. 피시. 내가 가서 피살래는 거 같네.ขับคนละไปफोखांबाय आरोना फिस होनो फैदोंमोन स्कुलाव फोखांबाय आङो थांफिनसै। गथ'फोर गेलेग्रा नै मैगं दखानाव फैबाय लोगोफोरनि ना मानसि सोरनियाव लागोन नाया ना गिदिर गिदिर सानो मास लागिसिल इ थाजा थाजाखौनो लादो आं दाउ माबा हैनो दे आं दाउ अच्छा दाउ मासे हमलाय ओइ दै थरदो ओइ जे
Tinpua? Deh. Baनायना दोनदो आं ओइथिं लाफाया बेलेग गैलामोन लाफाया लाफा मा मा मैगं दङ दिनैलाय लादो मा मा लायो गिदिरबाबो फिसाबाबो दा ब्रक'लि होनायखौ हरदो सफैबाय आरो मा मा लाबोखो आङो देखायनोसै मैगंखौ मा लाबोखो मैगंखौ जेबो गैया ब्रक'लि गाजर आलु थाइबें लाबोबाय बासन होग्रा बेदरा नै बेदर लकेलसो दाउ बेदर आयु बिबैया साहाखौबो लोङाखै माथो बेखौ जानानै लाग्रोनोसै आरोना फिथाइ सुमफ्राम नैखौ हास'ग्रोनांगौलै नै खिथुखौ नै खाफालानो जादों जानायनि गोदै दंना गैयाथाय संगासिनो आरोना नै बेदर दाउ बेदर टमेट' होबाय नै बेयाव मटर आलु एवना दोनग्रोदों आरोना आङो बेखौ होनोसै बुद बाथोन देगोन आरोना आं बेखौ थौसियाव ओमफ्राय नैयाव माबा हाना दोनबाय बेखौ दाहाय जानोसैबा हाना जागोन हाना दै होनोसै आं बेयाव एसे रोसि जेब जेब खालामनानै जानोसै आरोना जेबो ओंख्रि संला गथ'फ्रा दाउ बेदरबाथाय खालि बेबायदिल' गोथाव मोनो आलु होनाय टमेट' बेलेग ओंख्रिफोरजों संबाथाय जानो नागिरा जोंना बाथौआ नै
ओंखाम जानोसै नै बुद बाथोनानै आंना गाजर मोदानफबजोबो जाबाय नै बिबैयाबो फुरलालासै सेस मोदानफबजोबो जानोसै होनबा भिडिअखौ इयावनो फोजोबनाय जासिगोन दिनै।